जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनायाव दिनै बिथांनि जिखिनि सम जि सरकार सालायनाय सम बे सरकार सालायनाय समाव गोबांथार माने फ्लेक्सिब स्किम माने लादों आरो बे फ्लेक्सिब स्किमाव नैबे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन हारि माहारि आरो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ लानानै थांखिनानै माखासे माने स्किमफोरखौ आसनिफोरखौ थिग खालामदों आरो बे हिसाबैनो दिनै मोनसे आसनि मोनसे माने थांखि बिथांखि प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथांनि जि सिन्ताधारा बेनो जादों मा गियान सोरां बिथांखि आरो बे गियान सोरां बिथांखिनि जि मोनसे सेक बे सेकखौ जोङो दिनै 22 नं बागानपारा समस्ति बे समस्तियाव सा 200 फरायसाफोरनो बे सेकखौ जोङो रानदों आरो बे 2024 आरो 2025 मायथाइनि जि रां बावजा बे रां बावजा बोसोरनि बियो आरो दिनै जोङो नुनो मोनदों जे बोसोरि बेवहाय प्राय माने 10,000 फरायसाफोरनो जि माने नैबे गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि जिखिनि अनसुंथाइ सेक बे अनसुंथाइ सेकखौ होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो दिनैनि समाव नुनो मोनदों जे प्राय माने 50,000 गासै बिटिआर लोगो नांनानै प्राय 50,000निख्रुइबो बांसिन फरायसाफोरनो नैबे गियान सोरां बिथांखिनि जि अनसुंथाइ सेक बे अनसुंथाइ सेकखौ होनाय जाबाय आरो बे अनसुंथाइ सेकनि गेजेरजों जोंहा गोबां फरायसाफोरा एसेब्लाबो माने राङारि मदद मोनदों आरो राङारि मददनि गेजेरजों जोंनि फरायसा बिथांमोना एसेब्लाबो गावगायनि जि मोनसे लेखा फरायनाय गावगायनि सोलोंथाइ लानाय बेवहाय एसेब्लाबो सुबिदाखौ मोनदों जों बेखौ मोनदांनो हायो आरो जों बेखौ नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु नैबे बिटिआर ओनसोलनि मोनसे लिडिं मोनसे अर्गेनाइजेसन बे लिडिं अर्गेनाइजेसन हिसाबै नैबे ओनसोलाव थानाय जिखिनि माने मोननै राजखान्थि हान्जा बे मोननै राजखान्थि हान्जाखौ ज' जानाय बे ज' जानायनि मोनसे खोथाखौ लास्ट माने 2024 मायथाइनिफ्राय बिथांमोना खावलायबोबाय थादों आरो बेनिनो जानो हागोन नैबे 12 आगस्टआव जानो गोनां बेनिनो जि मोनसे फिथाइ बे जानो हागौ आरो बेयो जुदि जायोब्ला गमामायैनो बेयो जुदि जायोब्ला बेथ' माने ओनसोलनि थाखाय मोनसे मोजां रादाब जागोन आरो बेयो बेसेबां जाफुंसार जागोन बेसेबां जाफुंसार जागोन बियो दैदेनगिरिफोरनि सायाव माने संगठननि सायाव बियो सोनारो।